हामबाय रुनानि बागै बाक्सा बर' सावै समाजे दाबो तिप्रा माथा कुछ करे क्या बीजेपी पे इलेक्शन संगे ते बर'नि तिप्रा माथा है साला जे आबाहाय पक्ष सानाय आबरकनि कन्ट्रिबिउट तामुतो तिप्रा सानि बागै बर'नि तामु कन्ट्रिबिउट आं बर'नो सुनानि मुसुं नगो तंगै साक इन्टेलेक्चुअल ने अनेक बर' गसि दङ उबाग्रानो अनेक बिद्रुपनाय पक्ष सावै दङ उबाग्रानि बिरुद्धे तिप्रासानि बिरुद्धे अनेक पक्ष सावै दङ गोबां लिडार दङ दिनै तिप्रासानि बिसिङावनो आबरनि बागै आं अबनो मेसेज होना मुसुङो बरक लासिनानि रुंदि तिप्रासा जों उबाग्रानि लगिबो दङ उबाग्रा चिनि बागै दङ जों नरकनि अ 420 पक जे नांनांगे पक सामानि जों अ जागा दंगिया केसर तिप्रा माथा नेंगै दाबो थांमानु का जों कैबिनेट थांनाय मन्त्रि जिनि सार्भिस गते बे जिनि सारने मेस अबर तुयो बर पक्ष चाहिँ समाजे नेता मन्त्री ने बाबा सिरि चाहिँ थांगो अब कुछ जति पजिटिभ ना सारा तिप्रा राज्यनि चिन तिप्रा सरक साइमानो जेन जों कैबिनेट थांमानि कारण दङ अनेक रिजन दङ जों जतनो साइबानो चिनि तिप्रा सरक चिनि एडिसिबो स्टेट गभर्नमेन्टनि जे पार्टना बिनि जे बाजेट दंमोनि आबोनि 2% जुनरिउ সেই 2% फानोसे जुनो अनेक समय दिले खालायो अनेक समय रिया दङ जों दिनै गभर्नमेन्टआव थांगांखाय जों चिनि स्वयं चिनि खरक नय कैबिनेट मिनिस्टार बरक दङै चिनि तिप्रासानि बागै ताइबो हामख्राय खायनानि बागै चिनि एडिसिओ बरक फान रहनानि बागै फान प्लेस खायनानि बागै बरक चाइतकनाय अबन बागै जों बरनो रहो एवं যদি খ্লাইমাই হাঙ্গাকাই বড় নখरै খাইনাই तिप्रा हिंगे आईपीएफ तेंगे तो घुमाइछन सर आईपीएफ तिनी आइडियोलॉजी बाय तिप्रा मथानि आइडियोलॉजी जुदा आईपीएफ तिनी फाउंडार बाय तिप्रा मथानि फाउंडार जुदा आईपीएफ तिनी जे कार्यकरी बिनि सामुं बाय बिनि तमुं बाय जिनि तिप्रा मथानि सामुं टोटली 4 साल फाराग तामुबो बर'नि सिबि बर' गुसु जरा थांनाय सर जों लामा हाकसाल ताबो साथुं जरा हाइफानो जों दिनै जे दूर टू दूर एवं रैली चिनी महादेव बाजारनि सिमि जों सेट्राय एडिसि विलेज दुर्गा चौमुनि अजरा जों थानाय थाङा आरो थांलायै जों लेंला लायनाय लेंलावै चिनि गोबां सामुं रेरेन्स लायजाक दङ जों चालायो आ जागाबो ताइबो चिनि तिप्रा सारंनि थानिबो जों ताइबो मेसेज का हामरुनाय जों अमते खालायनो हानसा अंगै थालायै चिनि थिनांनो जों थाङै नारनाय जों अबन मेसेज